बाजैया गोरबोनि बाजैया जोंना ओमफ्राय माला जागोन बेखौलाय खिथाब मिथियोबा जोंनि दि जानो लुगैबायना दा आरामसे जागोन अमा 10ता बुंखाबाय आं 10ता मा 10ता आं खिन्थु हाया बयलार मासे आं बुंखाबाय पुरनि चेनेलाव अमा 10ता होगोन हाबायाव आरो नोंथांमोन गासिबो आं सांहाय खबर होजोबगोन खबर हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि पुरबगित दिनै आरो खनसे फिनसे फरायफिनबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ जोंना डेभिड भाई दङ नै दिनै ओमफ्राय एक्चुअलि खारजोआथ' मैया थांबाय खिन्थु बिसिना खारजोआव माने बेदर सेदर जेबो होनाय बिदि गैया दे गाइस ओमफ्राय पनिर होयो ओमफ्राय दिनैसो आसोला खानाया माने दिनैसो अमा बुथारदों खै केजि होनदोंलै डेभिड भाई 1 कुइन्टेल 10 केजि जागोन गथायाव आरो ना गथायाव मासे अमायानो 1 कुइन्टेल 10 केजिसो जाखागोन आरो 4 बोसोर जानाय अमा आरो ना गाइस हाथाया ओरै ओंखारलायनाय बेखौ माने गोरबो फिसायानो फिसिदोंमोन सिगाङाव ओरैबायदि देन्जार गिदिर अमाया माने आं भिडिअ लानो हादिया दहाय मानो होनबा डाइरेक्ट सुथारनायखौ लानो हायाना बोरैबा जायो आसुरित आरोना इसिबां गिदिर बिराद सोलिगोन दिनैनि खानायाथ' नोंथांमोना जोबजासिम नायदो भिडिअखौ गोरबोनि बाजैया आं नोंथांमोननो खिथानि माला हाबा जायो बिसोरो दा सोङैनि आङो दे होमबाना बिसोरो जुदि थाब जागोनबाथ' थाब मोनजासिगोन नोंथांमोनाबो इनभिटेसन दङबा जाखावनो हासिगोन नङा होमबा गाइस चलो भाई डेभिड भाई सोङैनि गाइस माला हाबा जायो बिसोरो थाब जानांगौ नङा होमबा आबौआ फुजा होदों एसे बाजै नै थिबाय हेरिबाय नै बाजैया बेना आं माखासे खोथाखौ सोंनिसै दे नोंथांमोना नायदो नै बाजैया गोरबोनि बाजैया जोंना ओमफ्राय माला जागोन बेखौलाय खिथाब मिथियोबा जोंनि दि जानो लुगैबायना दा लुगैबाबो मोनजाथ'वा खाथुमना लाखिनांगोन आरो ओरैनो जेनेबा आन्दाज मा समाव जानाय आन्दाज लायाखैलै दानो जाया खै बोसोरसो आरो 5 बोसोर जों खिन्थु नेनो हाला दै ओमफ्राय बिथिं सासेया मा बुङो दे खै बोसोर 5 बोसोरानो बुंखाबाय आरो जेला 5 बोसोर साननानै जुदि 2023 निफ्राय हालिया 28 नेनो हालिया जां फार्स्ट जों नोंनिखौ जागोरगोन नोंथांमोननिखौ जागोरगोन जोंनि बर लोगोफोर दङ जागोरगोन जानासो जोंनिया लास्टआव आरामसे जागोन अमा 10ता बुंखाबाय आं 10ता मा 10ता आं खिन्थु हाया बयलार मासे आं बुंखाबाय पुरनि चेनेलाव अमा 10ता होगोन हाबायाव आरो नोंथांमोन गासिबो आं सांहाय खबर होजोबगोन ना जाखायो आरो ना जेसांहायो खोनाबाय दा गाइस खोनाबायना बिराद मोजां होबाय आं माने दिनै जाबाय गाबोन मैया जोंनिया सारद' जालांबाय थ' दिनै बे माने सारद'आव जाय खामानि मावदों बेखौ माने जोंनियाव बुङो रान्दिनि रायनाय माने रान्दिनि माने जाय खामानि मावदों ओंखाम संनाय मानाय खामानि मावनाय बिसोरखौ माने बोरैहाय जानाय जाबाय आरो माने मैयाथ' जोङो बेदर जानो मोनासै थ' दिनै अमायाबो 100 केजि जादों अमा 100 केजिनि जानिनो अमा फुथारनानै मासे अमायानो 100 केजि ओरैबायदि हाथायानो ओरै फुथारनानै जानाय जाबाय आरो नै देखायलायसै ओरैजाय नै जाग्राया र' आं बेयाव लायनि जोंहा बिथिङा आबैजों दिनै भिडिअ लानो एसे ओमफ्राय आबै बेदरखौ अरना दोनाखै ना बेदर जायाखै नोङो नासो जादों ओमफ्राय सोर जादों आबै आरो बेदर गोथाव जादों जायाखै बिराद गोथाव ना एकदम अरनायाखै आबै आयो इसोर अन्थाव गोथावनो उपाय गैया अन्थाइनि दै लाफालायदो बिराद मोजां मोदोमदों ने अन्थाइनि दैया दे मोजां अन्थाइनि दैसो नोंलाय आबै अरनो हादों नायाखै बेदरखौ ना बेदर जायाखै नों बेदर जाया ओमफ्राय नोंलाय आबै दे जा मोजां जा दे आरो बोसोर जाबावनायनि खोथा दङ ना बोलो जानांगोन ना एसे मोनजागोन टेनसन गैया 100नि बारखाबाय एकदम सेन्चुरि जाबावनांगोन आरो दे बेनो जाग्रा एरिया ओमफ्राय भिडिअ लानोलाय माथो आरो ना बे जानायफोरखौबो बारा इसिबां देखायबाबो माथो नायथावाबो बेबो ना ओंखायनो देखायबाय जोंहा आबैमोनजोंसो जायोलाय इन्टारेस्टफोरा ना मा बुङो अन्थाइनि दैसो लोङोनो अन्थाइनि दैखौ नोंथांमोनहा बुजिदों बुजियाखै मिथिया आसोला गलाबखौसो बुंदों ना गोरानखौ अन्थाइनि दै होननानै बेसो आरो ना गोरबोनि हाबानि अमानि अबस्थाखौ नायामायनो खिन्थु थाबनो जासिगौमोन नाथाय बेनि थाखायनो जाबायना नै हांख्र'जोबलांबायसो मोदोम ओंखारनाय मुलि खिथाहरदों नोंथांमोना बे अमाखौ होमबानो थाब मोनजासिगोन गोरबोनि हाबाखौ जोंना मेदामना दिनै थांसिगोन लास्ट दिनै ना आदा थांसै नामा दिनै लेजेन्ड भाइ उनाव लोगो मोनफिनगोन मालाबा ना गाबोन लोगो गिरि भाइ आसोल मा खबर दे थांनो थाब लादो लागोन जायो लागोन दे थांदो
दिनै माने खारजाथ' मेयानो जोब्बाय दिनै जाखां लोंखां गासिबो जयै जानानै थांजोबसिगोन मानसिफ्रा एसे हारसि जालायसिगोन ना दिनैनिफ्राय ना आदा आङो थांनायनि नामाव गय जाखाबाय लास्ट दिनै गासैबो थांजोबनायदो स' हारसि जालायलायसिगोन ना जायानो थाथ'दोरा आं थांसिगोन आंबो थांथ'नाङा फंबाया लांफैगोन दायो आंखौ थांसिगोन फंबाय नङा थांनो मोना थ' गाइस आं दायो माने थांनो ओंखारबाय दे बेनिफ्राय दायो हर जाबायानो नै ओमफ्राय फंबायखौ दहायनो लिंहरदोंमोन आं ओमफ्राय बियो दाउ खरस लायनो हागोन होनना बुंनायखाय दा लांफैनायखाय दासो थांनो नागिरबाय आरोना मेरा दामोनाथ' दहायनो थांजोब्बाय गोरबो आमना आरो उपाय गैयाना थेंक इउ सो माच एकदम मोजां नांबाय जोबजोब्बाय होनलाय औ जोबजोब्बाय दिनैनिफ्राय हास्रि जालायसिगोन ना मा बुंनो आरोना मा बुंनो उपाय गैला एसे फ्रिबो जासिगोन आरो अ बहुद टेनसन जादोंमोन टेनसन जादोंमोन बे थेरेसन साननिफ्राय एक मास जाबाय एक सेकेन्डबो टाइम होनो हायै बायदि एकदम मिथिखायो ना मा जायो मा बुंनो आरो नङा होमबा मा होनो आयंनिया मा थिग टाइमा बेखिनियानोमोन खोमा बेना बेखौ सानांसिगोन आरो बेखौ सानांसिगोन जियानो जादला बिनि हाबाखौबो मोनजासिगोन बारा दिन गैला होनलाय रोंबावोलाय बाजाय खारबो नै नोंसोर थादो थांसै ना बाय बाय होनदो दिनैनिफ्राय गासिखौबो दोनलांजोबनोसै उनाव लोगो मोनसिगोन ने अ जागोन बिसोरा आङो गारनानै नोंसोरखौ ने थांसै गावस्रा फिसाजोफोरखौ जोंनो होआबा होगौमोन दा गावसोरानो फसायाबा दालाय ओमफ्राय फिसाजोफोरखौथ' थाफा साफा दङबा जों लांफैनो फैसिगोन जों उनाव होगौमोन दा गावसोरा फसायाबा फसायो दा हरनायानो हराबा जों मा खालामनो दा फसाखायाबा जोंनिफोरा माबा हायथु हायथुना फसाखायाबा फसायो जों लांगोन बा हरबाथाय हरनानैबा जोंना हायथुथुखाय फसाया नामा दे थादो दे होनबा दे दे मोजां फिसाजोफोरखौ एसे साफा खालामना दोन उनाव लांनो फैनो हानाय गेरेन्थि गैयालाय दे